सिगांना हाथारनानै उदै गाज्रि जाथारबाय आंना आसोल र' थांगासिनो सिथोब दान लिंहरबाय थायोब्रा लोगोफ्राबो बबाव लेंहरोब्रा लोगोफ्रालाय थै बालायलांला गरमफोराव र'लै बन्दु र' थांगौ आसोल मा लिङो नोंलाय गरमावलाय सान्दुंआ बेसे गोसा गिलिङो गैयालै बिमाया रायबाय थायोलै ओंखायनो आं फैनो बादोंमोन सिनायाबो जा गोबाव जाबाय जायालै है गोदाव सोराव बिमा रायनायखौ गियोलै सोरबा बोरै थांफिना हररा बेरायहैला बायसैलाय बिदिनो माथोबाव उफाय गैला सान्दुंबो गोसा बालायलांबाय आं सोरबा बोरै सिन्थिनोसै जोंलाय सोरहाबा हरा आसोल दायाफ्राबा मा आसोल माथो नोंसो इयै दं आसोल मा गेम गेलेबाय थायो नोंलाय जाम्बा मबाइला लादो मा आसोल गेम गेलेबाय थायो नोंलाय आसोल गेम गेलेनायखौ एसे खम खालामदोलै गेम गेले गोबां मानसिफ्रानो थैलांदों आरो गोबां मानसिफ्रानो गेम गेले ओंखामफोरखौनो जानायखौ गारदों ओंखायनो गेम गेलेनायाव नोंबो खम खालामदों मिथिबाय साबेसे गेम गेले थैदोंब्रा बिदि नङालै आसोल एसे बन्द' खालामदो गेलेनायखौ बेबायदिनो गेम गेलेनायफोरखौ गारमारदो आसोल बाव जिरायनोसै मा दसे जागोन ना बाथ्रा सावरायनोसै मेला मोनसे उरलाय जिरायदो बरिंथारलै माथो नोंहासो गेम गेले थाबाय थानोसै जोंहालाय मा खालामना थानो बेखारसो जोंहालाय मा खालामना थाबावनो गावदानबोलै आसोल मा खालामबावनो ओंखारनो मोना बिमायाबो रायो ओंखारबानो आसोल मालाय सेंग्राफोर मानो मिथि जादों नैलै बिदिनो गोसथोलायनाय बायदिसिना कर'ना भाइरासनि माबा माबि दावरावनि एसे मिथि जादों थ' खामानि दं आंहा दे जागोन दे हालालै मालाय बेयाल' मालाय बेजोंलाय अबाव हानोब्रा खामानियालाय मालाय मावखायो उन्दैनिफ्रायनो मावखायो बियो মাছ বেচিব লৈ আহিছে মই পোনা মাছ আরে নৌকা মাছ বেচিব নালাগে দে আপুনি बर' না কি মানুহ आं बर'सो ना फानफैला लांनांगौ टाउनाव मोजाङै मोजां ना फानाबा माखौ मावना जानो आंलाय मोजाङानो होदोंब्रा नायालाय हामालै आरो बिदि नों दं बिदि ना फाननाङा ओरैनो बारा सानदों जालालै कर'ना भाइरास नेमफोरखौनो मानियालै रावबो बेबायदिनो सिख्लाफोरा हनै सिख्लाफोरा नोंखौ आं खाथियाव नुयोबोला
다야 आंनि नङा रजेया आंनि नङा मा आसोल मानि टेनसनलै केलै आसोल सासे सिख्ला नुदोंमोनलै सिमाङाव ओरैबायदि मोनथाय बियो खोन्थालाय जोंबो ओइ खोन्थाथारनांगोनलै खोन्थाना खोन्थायालै खोन्थानांगोन जों मानिया मानो लोगो नोङो होमबा खोन्थायाबा दे होमबालाय आं खोन्थाथारनोसै दे दे अब्ला खोनासं बुन्दु आं खोन्थानोसै नोंखौ आं खाथियाव नुयोबोला नोंनि खाथियाव थायोबोला 다야 आंनि नङा रजेया आंनि